তাই অর বসকাঙ্গ যারা তংনাই আনি বুমা বুফানি সমান নরনা আং খুলুংয়া পরে অর তঙ্গই আনি সাকসালাই রংনো নরনো চুবা মানে চিবাইয়া পরে কক তো তিনি কক गोबां सानानिया एक्चुअली मेन हिंके नरनि समस्या तमतम चिने ऑनरेबल लीडर ऑफ ऑपोजिशन बतिनी खुद फाइजाक बिनी आरो नर पेश खाइदि नरनि इशू कतर प्रॉब्लम कतर तमतम जों नांके आबनो नरनि जेता मान थाइनो जदि रिया तंखांके बनो प्रेसाराइज खाइखांके आबो जों जेखे बनो नरनि आबनो आदे खाइनाय आबो हयतो आं बककसे साना मुसुंगो तिनि अग्रहं गोनां पाराव बाइक हिमालय अनेकटा जागायाव जों नुखा थासिमो जों रिपर्ट मानखा 2-4 जना बीजेपी जादा ताफोनो बरनि सेटलमेंट से कमप्लीट हुइयाखौ दफासे बरकसे बागलाय तंका बनिनि ब आनि हिनिसे अथच नगराय फाइमानि हिसाबै न अर सेटलमेंट दुइनो जोंनो बरनो नास एकबारे चिनि खाबाय खुबाय जोंनो बरनो नांख्रुइ दंगो आबाद बरनि बिसिङाव से आबाद मावनाय हांखो फन्ना हिने आंथ' बुमुं सालिया बरके बाक्सा बरनि कख नायाके बरनि मतेनि आंके डिप्राइव खायो आबो तांथ बसकांगो आं बजाराव तंनाय बसकांगो आनि मामफानि समान दङ आनि ताखु बुखुनि समान आं नांनो सावो जदि बाहाय कुनो व्यक्ति नांनि माने सामुनो केबेङै तंखांके आबो नां जोंनो डाइरेक्ट साथि जों डाइरेक्ट बुंनो रमै एकदम फोकास खायरनाय बुंनो जों सानो नों बदिमा ताखायदि हिये जों रिपोर्ट माहा आजां थासिङो तुमा पारा सिंखामो खासमाय पाराव बदिमा के रिपोर्ट माने खूब दुखेर विषय और बदिमा जदि तंखांके आबो बहाय दालालि ताखायतुम पलिटिकल एकटा जागायाव तंनाय पलिटिकल एकटा जागायाव तंनाय जों मथाबो खायमियो केउ हामजानाय के बीजेपी बो खायमनो खायदि नो प्रॉब्लम केउ हामजानाय के आगामी दिन कांग्रेस बा सीपीएम बो खायमनो नो प्रॉब्लम किंतु कखे हाइसे सिने मेन उद्देश्य र ग्रोइंग नां पारा ब करबुक आमचायो क्लायो करबुक एरिया क्लायो ब करबुक एरिया क्लाइमानि बागै जों करबुकनि नगराय माने बाग्रा हिसाबै बा करबुकनि प्रतिनिधि हिसाबै नांनो अब नांखुरथायसिनि दायित्व दङ आपने बागै ना एनी प्रॉब्लम प्लीज फाइदि आं बसकांगो तमांखा दनसाइफा तलां थांखा कासा टीम प्रॉब्लम नि बागै आं डाइरेक्ट आबो सावो एसडीएम नि आबरनो थांगैदों बरनो सोंनाय दि बसकांगो तमानि ब प्रॉब्लम मुं तुति नर सितति तमानि सियाके तंग ऑफिसर बासागै सार आबुया ओबोके बनो हमप तमानि ब इंग्लिश सारनो तुइ फेबा नां मां फाइमा ब्लै या ओके बनो हाके साजगो डाइरेक्ट फाइटि खकरै नांनि बागै हरके हर सालके साल जों मातनाय कारण नां खासे हाया विदेशीनि फाइमो नां चंगमायो बखाव चंगमायो नां जों करबो फाइमोले ब्रां चुनो नादे नांखुरनो नांखुरिया बदिमा सन्देह तंबयो कन्फ्यूजन तंबयो हेजिटेशन तंबयो एकदम क्लियर खायदि नां चिनि ताखुकसे नां चिनि बुकुकसे जों आगे 10 जना आंके ग्रुइं गोनां पारानि जदि 3 जना फायखांके जों 13 जना चिनि फेमिलियाव 3 मेम्बार पारिखा आबसे जों चंनाय आबनि बागै चिनि दायित्व नानि काहाम हामिया नायजानाय हर साल आपद विपद जत्त जागायाव जों नरनो नांखुरनाय बसकांगो तावाना दिनां आबनि बागै जों ताइ केसा हांके ताबो मेजर प्रॉब्लम जेटा तमनि आबो हांके चिनि जेटा तमनि ऑनरेबल लीडर ऑफ ऑपोजिशन बनि नजरत नां तुइ फाइदि आं रिक्वेस्ट खाने नांनो मेजर प्रॉब्लम जेटा इशू तमनि नांनि जे तमनि आबनो चिनि सारनो नां कायसा इशू तुमा प्रॉब्लम तंग मेजर इशू आबनो तुबुइ नां बुंबा आलोचना खायदि आं ताइ बिसिको सागला आंबो ताइ कायसा बनि परे आं ताइ कायसा प्रोग्राम माथाने आं सारनो आं ब्लाइके मापसानाय चिनि यें नो मापसानाय कारण ताइ कैसा जागो आं अर्जेंट इसा थांगे फायना हाय पनो आं 10-20 मिनिट ले तंनाय तबे आनी रिक्वेस्ट के हाय तिनिनि र कय परिवार का खामुं 264 इनका और जत फैमिली नि किंतु थायाना अब हाके आं आशा थायोना अब निश्चय कोनो कारण दे तो अब या गो सुक्रु सालायना दनसे फतमो के आं दनसे फने रिक्वेस्ट खाने
chini yemno nung kaham ke sabrudi ma khaite thai bskango abo chung bahala ke abo yapri baha ke chung bskango phan baha ke nangkhulane ke habe ke ha abo chung saino ang normo jotono hambai ruang bisinte orno ani kok kisam chamani bisinte orno parika hambai khulumka